सार बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय क'क्राझार गभ कलेजनि सार बिथां आरो गोबां बेवहाय रायखांजोबनो हायै आलासि बिथांमोन जाय बिथांमोनखौ खावलायनाय बायदि बेवहाय बाहागो लाफैनो हादों एक्स एनडिएफबि खावलायदों आखाइ खबनानै बरायनो थाखाय आं गुरै खावलायदों डक्टर सुरत नार्जारि सार बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय आं गुरै लानो खावलायदों दुलारायजों जय बरहारिनि जय ABSU long live ABSU long live दुलाराय फरायसाफोर थांना थाथों दुलाराय फरायसाफोर थांना थाथों जोंनो नांगौ जोंनो नांगौ अनलायनाय गोजोन्थों आरो बे समाव भारत बिर होनाय आरो UPPLनि वार्किं प्रेसिडेन्ट रानगोराना से नै थाम जोंनो नांगौ गोजोन सिनायथि होनाय जागोन बे समाव मासि बजबनो थाखाय मानगोनां आफादगिरि सिबिजाथाव डक्टर सुरत नार्जारि सार दङ जोंनि गेजेराव जोंनि जे हाबाफारि सोदोमस्रिजों सोमोन्दो थानाय मान बैसोनिसिम आंनि हामलायनायखौ आङो बावहरबाय मिथिंगाजों बैसागुआ सोमोन्दो दङ बिलाइ गोरलै खिलियो दंफां लाइफाङाव बारदै सिख्ला बारफैयो अखा हायो सारअन्थाइ गावो आरो बेजोंनो बैसागुनि बे गोदान महरा मिथिंगानि महरा गुस्लायो दाउ खौवौआबो गाबफैलायबाय बैसागु आरो आंनि मोजां मोननायखौ बयनोबो जासिनानै दिनैहाय बे आफादा आंखौ फंनैसो रंजालि बैसागुनि सोमोन्दै बिबुंथि होनो थिननायाव आं बेहाय गसंथि फैबाय गिबियावनो आं नोंथांमोनखौ जुदि सोंग्रोयोब्ला खालमासि रंजालि बैसागु फालिनाय नंला होननानै सोरबा बुंनो हागोन ना? हाया सार हाया मानो हाया मानि थाखाय हाया बोथोरानो जोंखौ लेंहरखागोन सार आं बेखौनो मोनसे दा बयबो गावबागाव हारिमुखौ संरैखा खालामनायजों लोगोसे फोसाबनानै मुलुग दरबाराव लांनायनि खामानिखौ बयबो मावगासिनो दङ गोमाजानो गिनाय दङ आरो बेनिखायनो दिनै गोजौ होननानै जों जायफोरखौ सानो बे हारियाबो गाव दानि जुगजों खाब जानाय लेखायै बैसागु फोरबो होननानै मिजिंथिदों गोबाव खालामाजासे बयनोबो आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै बैसागुनि मुङाव आंनि सुंद' जि गाहाम हामलायनाय बावनाय बेखौ आं बेयाव फोजोबनाय बोर होनायानो जाखै ओरै मोजां मावनो सफैनो हानाय हांख्रायनाय बायदि जोंनि मानाव गेदेर आलासि बिथांमोना जोंनि खुलुमनाय फैबाय थानाय समाव